ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ जायफ्रा दायो खोनासंगासिनो दङ, जायफ्रा दायो नायगासिनो दङ, नायगिरि आरो खोनासंग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाथ्राफोर नोंथांमोनजों रायलायनो बा गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौ सिरिफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा फोरोंदों आरो मा बुंदों बेखौ मिथिगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, नोंथांमोनजों बे मोनसे बाथ्रानि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आङो शेयार खालामनो सानदों बे मोनसेल' बाइबेल सिरिनि गेजेरजों। अब्ला बे समाव फै, गिबियावनो जोङो बे बाइबेल सिरिखौ फरायनानै लाग्रोनि, खोनासंग्रोनि आरो बे बाइबेल सिरिया जोंनो मा फोरोंनो नागिरदों बेखौ जोङो मिथिनानै लानि। अब्ला बेखौ मोननो हागोन प्रभार्ब्स चैप्टार 13 verse 11, माने बोसोन बिजाबनि 13 बालाबनि 10 सिरियाव बेबायदि बुंदों, जेसे गोरलैयै नोङो सम्पथिखौ मोनगोन एसे गोख्रै बियो जोबलांगोन, जेसे दुखुजों दोहोनखौ खामायगोन एसे नोङो मोनसिनगोन। खोनाबायना? जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बोसोन बिजाबाव बेबादि लिरदों, मा? जेसे गोरलैयै नोङो सम्पथिखौ मोनगोन एसे गोख्रै बियो जोबलांगोन। गाहाय सिरियाव जेसे दुखुजों दोहोनखौ खामायगोन एसे नोङो मोनसिनगोन। खोनाबायना अनजाग्राफोर, जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव माबायदि बाथ्राफोर दिनै बुंदों। अब्ला बेनि ओंथि, बेनि मानिफोरखौ जों एसे मिथिनानै लाग्रोनि। आरो बेनि सिगां गिबियावनो फंनैसो बाथ्राबाव, गोबांथार समावनो जोङो मानसि जानायलाय गोरलैयै थाखा फैसा खामायनायखौ, गोरलैयै सम्पथि मोननाय खामायनायखौ जोङो दिनै मा हास्थायो, लुबैयो। अनजाग्राफोर, जों मा सुबुं माहारि, जोंनि गोसोआव लुबैनाय, हास्थायनाय गोबांथार बायदिफोरना थानायखाय, नाथाय जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बेबायदि बाथ्रासो बुंदों, जाय मानसिफ्रा गोरलैयैनो धन सम्पथिखौ मोननो लुबैयो, जायहा गोरलैयैनो धन सम्पथि आरजिनो लुबैयो, बेबायदि धन सम्पथिया, जायफ्रा गोरलैयै खस्थ' गैया, जेबो गैया, धन सम्पथि आरजिबाय, खामायबाय, बेबादि सम्पथिखौ जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों? गोख्रै जोबलांगोन, माने लं लास्टिं बे जानाय नङा बेबायदि धन आरो सम्पथिया। आरो बेबायदि बुंदों जोंनि गोथार बाइबेलाव, जायहा दुखुजों, जायहा खस्थ'जों धन सम्पथिखौ खामायगोन बियो मा मोनसिनगोनसो होननानै बुंदों, जोबलांनाय नङा। लं लास्टिं, बेयावहाय मा थागोन, जायफ्रा दुखुजों खस्थ'जों धन सम्पथिखौ खामायदों। दा मानो बेफोरबायदि घटनाफ्रा जाखो? फै जों एसे मिथिनानै जोङो लानि। जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर, जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर, जोङो ख्रिस्टियान जानायखाय जों दिनै बेनि सायावबो मिथिनो नांथारगोन, जेन' जोंनि खामायनाय धन सम्पथिफ्रा लं लास्टिं जायो, अरायबोनि थाखाय। जों जेसे गोबाव बे संसाराव थांनानै थागोन एसे दिनसिमहालागै जोङो मा साबना हामना मोजाङै जेन' जोङो बाहायनो मोनो। अब्ला जोङो बेनि ओंथिफ्रा, बे बाइबेल सिरिनि ओंथिफ्रा जोंखौ मा फोरोंनो नागिरदों? बेयाव दिनै जोङो मोननै बाथ्रा मोनबाय। मोनसेया जाहैबाय गोख्रै जोबलांगोन आरो मोनसेया जाहैबाय लं लास्टिं, माने मोनसिनगोनसो, धन सम्पथिया थाबाय थागोन।
दे बे मोननै पइन्टफोरखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबावदों नाम्बार 1 पइन्ट बेनि ओंथिफ्रा बेनो जाहैबाय गोख्रै मोननाया मा दुखु खस्थ' गैया जे धोनखौ जे थाखा फैसाखौ जे सम्पतिखौ जोङो गोख्रै मोनो नाम्बार 1 पइन्टआव बेयाव मा अननाय थाया ओमफ्राय दुखु खस्थ' थाया आरो बेयाव मा असैथोजों खामायनाय बेबायदि धोन जायो आरो बेयाव गोख्रै मोननाया दुखु खस्थ' गैयैखाय बेबायदि धोननि सायाव जोंनि गोसोफ्राबो अननाया दिनै थानाय नङा आरोखि बे गोख्रैनो बियो जोबलांनो गोनां जायो मानो अननाय गैयैखाय आरो बेबायदि धोनफ्रा माब्लाबा असैथोजों खामायनाय अधोरोमियाजों खामायनाय बेबायदि दिनै धोन जायो माब्लाबा बेनिखायनो बेबायदि धोनफ्रा लं लास्टिं जाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेबायदि धोना दिनै थाब जोबो आरो जोङो नोंथांमोनजों फै जोङो रायलायबावनि आङो शेयार खालामबावनि नोंथांमोनजों नाम्बार 2 पइन्ट बेनि ओंथिया बेनो पेशन बिराद धैर्य बिराद दिदोम बिराद खस्थ' खालामनानै मा खामायनाय धोन माने दिदोम खामानि बिराद धैर्य खामानि पेशन बेबायदि धोनफ्रा मा जायो खस्थ'जों खामायनाय धोनफ्रा हठात बियो धोनि जानो हाया बेबायदि धोनखौ बियो खामायनो हायो सानफा एफा लासैसो माने बुथुमनो हायो बे सानफा एफा लासै बुथुमनायखाय बेयाव मा नांगौ टाइम नांगौ सम नांगौ दिन नांगौ आरो बेबायदि धोनखौ बुथुमनो थाखाय बिराद धैर्यनि जरुरी आरो बिराद धैर्य बिराद लासै बुथुमनो हानायखाय ना सानफा एफासो दिनै बुथुमनो हानायखाय बेबायदि धोननि सायाव मा थायो सैथो थायो नंगौआ थायो आरो नंगौ मावनायजों बुथुमनायखाय बेयाव मा थायो अननायबो दिनै थायो बेबायदि धोननि सम्पतिनि सायाव अनजाग्राफोर दिनै जोङो बेखौ मिथिनो नांथारगोन दा बेयाव अननाय थानायखाय ना दुखु खस्थ'जों खामायनाय थाखा फैसा धन सम्पति नालाय सानफा एफासो खामायनाय लासैसो बुथुमनाय सम्पतिफोर नालाय बेयाव अननाय थानायखाय मा जानोसै बेबायदि धोननि सायाव इसोरनि बोराबो थानोसै आरो बेबायदि धोना लं लास्टिं गोख्रैनो बियो जोबनाय नंला मिथिबायना इसोरनि बोराबो बेयाव थानोसै आरो बे धोना माब्लाबाबो जोबनाय नंला मानोना नोङो बेखौ गोदाव सोराव खालामथारनाय नङा मानो गोबांथार दुखु खस्थ'जों मोननायखाय थ' बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बुंबाय दहाय एसे गिबियाव जे दुखु खस्थ'जों खामायनाय धोनखौ मा धोनखौ नोङो मोनसिनगोनसो लं लास्टिं आरो बियो जाबावगोन थ' बेनो अनजाग्राफोर दिनै बेयाव मोननै फाराग दिनै जोङो मोननो हाबाय ना जेसे गोरलैयै नोङो सम्पतिखौ मोनगोन एसे गोख्रै बियो जोबलांगोन जेसे दुखुजों धोनखौ खामायगोन एसे नोङो मोनसिनगोन दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनियावहाय बेबायदि लुबैनाय दिनै जोंनियाव बेबायदि हास्थायनायफोर दिनै दङ दुखु खस्थ' गैया खालामालाबानो मोनजानो दिनै जों लुबैयो मावालाबानो जों दिनै मोनजानो दिनै जों लुबैयो दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जेन' जोंनि धोनफ्रा जोंनि थाखा फैसाफ्रा जेन' जोंनि सम्पतिफ्रा लं लास्ट जायो लं लास्टिं जायो जोङो दुखुजों खस्थ'जों जोङो खामायनानै सानफा एफा लासै जोङो बुथुमनो सेस्था खालामो जेन' जोंनि धोनफ्रा अरायबो थाबाय थायो नाथाय बे लासै बुथुमनायनि जायगायाव हठात धोन सम्पतिफोर बुथुमनो लुबैयोब्ला बे धोनफ्रा अननाय बे धोन सम्पतिनि सायाव अननाया थानाय नङा आरो बे धोना गोख्रैनो जोबलांगोन अब्ला बे समाव अनजाग्राफोर नोंथांमोननिसिम मोनथामसो बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो थाखाय आं दिनै सानबावदों बेनि सायावहाय आं फरायनानै खोनासंहोनि आरोबाव गोथार बाइबेलनिफ्राय आं बेखौ बोसोन बिजाबनिफ्रायनो फरायनानै खोनासंहोजोबगोन अब्ला बे समाव बेखौ मोननो हागोन Proverbs chapter 20 verse 21 बोसोन बिजाब 20 बालाबनि 21 सिरियाव बुंदों सोलायनानै नोङो सम्पति खालामनो हागौ नाथाय बियो सावा थाफायो
नोङो थगायनानै सम्पति धोन दौलत नोङो खामायनो हागौ ना आन्थाय बेयाव मा थाफायोनो सावा थाफायो साव थाफायो बेबायदि थगायनानै खामायनाय धोन सम्पतियाव अनजाग्राफोर बेनिखायनो जोंनि खामायनाय धोन सम्पतिया सैथोथा नंगौ जानो नांगोन अब्लासो बेयाव मा बोर थागोन साव थानाय नङा जुदि जोङो थगायनानै खामायदोंब्ला बेयाव सावा थाफायो होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जोंखौ मिथिहोयो आरोबाव Proverbs chapter 10 verse 2 बोसोन बिजाब 10 बालाबनि नैसिरियाव बुंदों इनायजों खामायनाय धोना मोजां खामानियाव फैया आन्थाय धोरोमा नोंनि प्राणखौबो बासायनो हागौ खोनाबायना इनायजों खामायनाय धोना मोजां खामानियाव फैया जों जुदि बा नोंथाङा जुदि गाज्रि मावनानै इनायजों धोन सम्पति थाखा फैसा खामायदोंब्ला बेबायदि धन सम्पतिया बेबायदि थाखा फैसाया मोजां खामानियाव फैया होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंखौ फोरोंनो मिथिहोयो आरो बेबायदि धोना मोजां खामानियाव फैखाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानो बियो इनायजों खामायनाय नालाय बियो गाज्रि मावनायजों गाज्रि हाबाजों खामायनाय धोन थाखा फैसाखाय बेयाव मा मोजां खामानि बे होनाय नङा नाथाय आन्थाय धोरोमा होनदों धोरोमा नोंनि प्राणखौबो बासायनो हागौ आन्थाय धोरोमा सैथोआ ना जेखौ नोङो जे इसोरखौ नोङो गाबज्रिदों बेबायदि गाबज्रिनाय बेबायदि धोरोमा नोंनि जिउखौ जोंनि जिउखौ बासायनो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओंखायनो जोंनि थाखा फैसा धन सम्पति खामायनाया धोरोमजों थांनो नांगौ इसोरनि हुकुमफोरजों दिनै बियो सोलिनो नांगौ जानो नांगौ जेन' बेफोरबायदि थाखा फैसा धन दौलतफोरजों जेन' जोंनि जिउफोरखौबो जेन' जोङो मा बेमार आजारनिफ्राय ना गोबांथार बायदि बोरोनिफ्राय जाब्लाबो जोङो बेबायदि थाखा फैसाजों जेन' जोङो जोंनि जिउफोरखौबो जेन' जोङो मा थैनांगौ दंब्लाबो जेन' जों बासायनो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि आरोबाव फरायनानै खोनासंहोनो आं गोसो जाबावबाय Proverbs chapter 28 verse 8 बोसोन बिजाब 28 बालाबनि 8 सिरियाव बेबायदि बुंबावदों नोङो मानसिफोरनिफ्राय खायदा खालामनानै सुद लानानै धोनि जाब्ला नोंनि धोना हावरियाफोरखौ अनग्रा सोरबा सासेनि आखायावसो थांगोन खोनाबायना आरोबाव नोङो मानसिफोरनिफ्राय खायदा खालामनानै अर्थात सुद एरि लानानै धोनि जाब्ला नोंनि धोना हावरियाफोरखौ अनग्रा सोरबा सासेनि आखायावसो थांगोन थ' खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव मा बुंबावदों ना मानसिफोरनिफ्राय खायदा खालामनानै सुद एरि बायदि रोखोम खालामनानै धोनि जाब्ला नोंनि बे धोना हावरियाफोरखौ अनग्रा सोरबा सासेनि आखायावसो बियो थांगोन होननानै बुंदों थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जायफ्रा दायो नायबाय बा नायगासिनो दङ खोनासंगासिनो दङ दिनैनिफ्राय जेसेबां दिनसिम जोङो बे संसाराव थांनानै थागोन एसे दिनसिम फै जोंनि खामायनाय धोन सम्पतिफोरखौ नंगौ सैथोथा धोरोमनि गेजेरजों जोङो खामायनि जोङो सोरखौबा लुटफाट खालामनानै नङा जोङो सोरखौबा थगायनानै नङा जों सोरनिफ्रायबा इनाय खायदा खालामनायजों नङा नाथाय नंगौ सैथो धोरोमियाजों जोंनि धन सम्पतिखौ जेन' जों खामायनानै लानो हायो बा लानि जेन' जोंनि बे धन सम्पतिया लं लास्टिं जायो जुदि इनायजों खामायदोंब्ला जोंनि धन सम्पति थाखा फैसाखौ ना गाज्रि हाबा मावनानै जोङो थाखा फैसा लाब खालामदोंब्ला बेबायदि दोहोना थाब जोबलाङो होननानै बुंदों आरो बेबायदि दोहोना मोजां खामानियाव फैया आरो बेबायदि धोन थाखा फैसायाव सावा थाफायो होननानै बुंदों
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि खृष्टानफोरनि गोथार बाइबेला तो हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय जे जेब्ला जोङो धन सम्पति खामायगोन जोंनि खामायनाय धन सम्पतिया जेन' इसोरनि बोर इसोरनि आशीर्बादा थायो आसा खालामो नोंथांमोना गाहाम थारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै तो बेखौनो मिजिंथिहरनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आङो बेयावनो दोनबाय तो हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय